गाखोदो लामायाबो दिगदार जाबाय ओमफ्राय ओंखारनानैसो गाखोफिननांगौ जादों आरोखि जों नैबे जायगायाव नायलांबाय था जों बबेहाय नोंथांमोननो आं बे जायगाया जाहैबाय लावथि जायगा बहाय जों थांनाय जागोन आरोखि बेथ' बिलाइ जिरायग्रा आथिं बयबो बारा जाबावबायसो 13 जाखाजायो 13 जनल' बिनि बारा हाग्रा सिफायनो हाग्रा एवहैनोसै हा गोदानाव सानजरांजों सानजरां गामियाव सानजारां गामि सानजौरांनि सोनाब बंग'आव सिफायनोसै गाबोन नुगोन दे गाबोन मबाइलाव नाय आंनियाव दे नोंनि मबाइलाव नाय गासिबो लाजोबखाबाय बबेनि होनबा दमगावनि होनदों हादान नै दैया ओरैहाय बिराद मोजां दाबो बेबायदि गारि खारजाला दालाङा माने माबा खालामनो थांदों आरोखि ना लगाव बिराद डेन्जार नै दालाङा जोंना सालनि जोब्बावसो बेना सालनि र' दे ayo jalan mangkobai बिराद खस्थ' खुनुरुखुमसो गारि फैयो आरोखि बे दालाङाव नै नंगौथ' आरो साखा मोनामजोबलायबाय ना मोनामजोबलायबाय नै खुनुरुखुम मानखोनानै फैबाय देन्जारलै जानाय नङा दालांबो दंबाय ने दाबो दे हाबदो दे हाबदो दे एसे आसिसोनो होननानै थांनो नागिरदों आरोखि दा लामायाबो बिराद गाज्रि नैबे दालाङा खुनुरुखुमसो बारबोबाय गारिया ओमफ्राय दा ओरै थांबावनांगोन नैबेजों लामाया नै बे हादान आरोखि र'थ' बे मा गामि होनदों
निज्लागुरि ए निजिरागुरि ना औ औ औ दे निजिरागुरिनो आरोखि ना बे लामाया नैबेजों थांगोन निजिरागुरि बे लामाजों थांगोन आरोखि सिङाव जों गाखोगासिनो दङ बिलाय ड्राइभारा माबा साखाखौ उखुन्दै गुलाय होबाय बे दिनैहाय बे दालाङाव दे दे र' जोङो बे समाव दा मोनफैबाय आरोखि ना मिलाव नैबे मिलानो आरोखि जों फैबाय नैबेलायनो मिला बेनो लामाया नैबेजों फैबाय जोङो बेजों फैबाय लामाया बेजों ओमफ्राय बेजोंबा मा थाङोथाय मिथिला बेजोंबो लामा दं आरोखि ओमफ्राय मिला नैबेनो नै सिङाव नायनो फुरानाखा माने सासे मानसिनिफ्राय बायदों आरोखि ना दा बेखौहाय एसे आसिस होनो होननानै फैदों आरोखि सिङाव नायनि जोङो दै सिङाव नायलांबानो जाबाय बेनो आरोखि मिला बेखौनो बेनि थाखायनो फैनाय जादों आरोखि बेखौ आसिस होगोन दा एसेनि उनाव नै जोंना जिरायगासिनो दङ बेवहाय जिरायबाय आरोखि नै दिनै देलाय नुजोबथारदोंलै नै गासैबो बे जोंनिफ्राय फैजोबनाय जोंनि गामिनिफ्राय नैबे मिलखौ आसिस होसिगोन आरोखि दिनैहाय मिलानो मिला सोर ड्राइभार नामा ए ड्राइभार नङा ओरैनो मा गामि होनो बेखौ ए लाइमुथि बेहेरबारि ना आच्छा आच्छा दे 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 नै बेनो आरोखि मिला बेनो मानि कारेन्टनि ना औ कारेन्ट मिल आरोखि नै सेरफाल्ला सुनानै लाबोनांलाया फैनानै सुफैनो हागोन आरोखि बे जायगायाव दंफैसै माने सिगांनि मिलखामोन फुराना ओमफ्राय दा बायनानै लादों सिगांहाय जेरखम सोलियो बेबायदि नङा एबार 12 घन्टा खामानि सोलिगोन ओमफ्राय माने माबाफ्रा माइफ्रा एभेलेबेल बा 24 घन्टाबो सोलिगोन होनना बुंदों आरोखि ना सौनायाव रेस्ट थानाय नङा जेब्लानो गोसो होमबानो सौहोनानै लांफैनो हागोन आरोखि बे जायगानि मानसिफ्रा लायनो कारेन्टआ बावनो दंजोबो कारेन्ट जिरायगासिनो दङ जोंनिफ्राय फैनाय मिल गोदाननि थाखाय आसिस होनो होननानै फैनाय जादों आरोखि ना मिला नैबेनो नैबे गारिजों फैदों नैबेनो आरोखि ना मिल गोदान बायदों सेकेन्ड हेन्ड खामोन ओमफ्राय दा बेखौ आसिस होनो होननानै फैदों आरोखि जोङो दा जों गामिनिफ्राय बिसोरो गासैबो जों गामिनिफ्रायनो फैदों ओमफ्राय बै एंगार नुहुरदोंना बै एंगारजोंनो फैनाय जादों आरोखि दा दसेनि उनाव आसिस होसिगोन आसिस होनानै जों थांफिनगोन आरोखि नैबाव दंफैजोबखासै जोङो दसेनि उनाव होसिगोन बेसेबां बायदों होनदों मिला 5 लाखनि दंजोबखासै दे माने मिल गोदान बायनायनि आसिस होनो फैदों आरोखि बे गासिबो जों गामिनिफ्राय फैजोबनाय आरोखि बै गारि नुहुरदोंना एंगार बर्थिक फैखादों आरोखि लाय नैबाव दंफैजोबो दे बिदिनो जिरायलागासिनो दंखायो दसेनि उनाव आसिस होसिगोन आरोखि नैबेलाय मिलानाय सिङाव हाबलांबावनोसै नायबावनोसै नै बे बिजामादै दे नायनांला आंनि बिजामादै जायो
भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर बे समाव बयनिसिमबो गोजोन्थों आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन।